दुलाराय बर' फरायसा आफादजों बानजायजानाय ब्रैथि 13 बोसोर बैसो सिंनि हौवासा आरो नैथि 15 बोसोर बैसो सिंनि हिन्जावसा जोलुर बादायलायनाय नैबे भेरगाव प्लेग्राउन्डआव आं दायो दंफैयो। दा बे समाव फार्स्ट गेम हिसाबै उदालगुरि डिस्ट्रिक्ट ABSU आरो लोगोसे हजाइ डिस्ट्रिक्ट ABSU दा बे समाव जानो थांगासिनो दङ। बे जाबाय जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्ट ABSUनि टीम। गावगावनि टीमखौ लाबोनो थाखाय खावलाय हरबाय। बुंफिनदों उदालगुरि जिल्ला ABSUनि टीम आरो बेस्ट अफ लाक। ओके Hojai district ABSU सारमोना हेन्डसेट लादों। सर गेलेनायखौ जागायजेननो थाखाय आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां लोगो आफादगिरि उमेश दैमारि आं बिथांखौ जागायनो थाखाय खावलायहरबाय। साबायखर बावबाय आरो लोगो लोगोनो जोंनि गेमा स्टार्ट जाबाय आरो जोंनि गेजेराव दङ मोनसे समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि समल दैमारि बिथां आं बिथांखौबो बरायनो थाखाय खावलायहरबाय। Bye bye naman.
हाबायलै Habang Gol. Gol. नै बे समाव उदालगुरि डिस्ट्रिक्ट एबसुआ हजाय डिस्ट्रिक्ट एबसुखौ 1 स्कर खालामबाय गल नङा nilai second half जासिगोन Gol Israel skor Odalguri district ABSU naikin rang naikin na Goal 15 lah 15 3 score
दाननानै हरखानांगोन ना नोंनो आं बेखौ पार्ट मोनसे लादों Map score. No goal, offside. Score 5. Ayo habo beli. Habo beli. Goal. 7 score. Odalguri district ABSU Hojai district ABSU ko 7 score खालामबाय जोंनि जागायजेननाय गेलेनाय उदालगुरि जिल्ला ABSU आरो हजाइ जिल्ला ABSUनि गेजेराव जि बादायलायनाय जार्सि नम्बर 3 बिरदाव बर' बयखौबो खनसे आखा खबनानै बरायनो खावलायहरबाय जाना दोनजोबो होना डायमन्ड खोमा बिसोरो माबा बिथांनो जि बेस्ट प्लेयार खालायबाय आरो बिथांखौ गांसे आर'नाइजों आं बरायनो खावलायहरखाबाय सानैसो साबायखर बावहरबाय जार्सि नाम्बार 3 बिरदाव बर' बयबो खनसे गोबारै आखा खबना बरायनो खावलायहरबाय आरो बिरदाव बर'आ जोंनि इयुनाव सासे राफोद गेलेगिरि जानो हायो आं बिनि थाखाय गसाइनिफोरा आर'ज खालामो बान्थाखौ जोंनिसिम बावहरनायनि थाखाय भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लोगो